लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। नोंथांमोननि गोबाङानो कमेन्ट खालामदोंमोन जे आसाम राइफलनि पोस्ट ओंखारोब्ला भिडिअ बानाय होननानै। स' बिदिब्ला गमामा दिनै डाइरेक्टर जेनेरेल आसाम राइफल थिंजायनिफ्राय बे नटिफिकेशना ओंखारनानै फैदों, जेब्ला नोंथांमोननि सेराव बेनि बागै गासै खौरांखौ होनो थाखाय नाजानाय जादों। स' बेवहाय बुंदों टेकनिकेल आरो ट्रेड्समेन्सनि थाखाय गासै 1380 भेकेन्सि ओंखारनानै फैदों आरो बेवहाय लास्ट डेट महरै थागोन फैगौ जुलाइ दाननि 20 खालारसिम थागोन होननानै बुंदों। स' बेखायनो नोंथांमोना जुलाइ दाननि 20 खालारनि सिगां बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। स' बिदिब्ला बबे केटेगरिनि थाखाय बेसेबां भेकेन्सि थागोन बेवहाय गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। नटिफिकेशनाव फोरमायखानाय बायदिब्ला नेम अफ पस्टआव दङ टेकनिकेल आरो ट्रेड्समेन ग्रुप बि आरो सिनि थाखाय। नाम्बार अफ पस्टआव दङ 1380। ट्रेड वाइज भेकेन्सिखौ नायोब्ला ब्रिज एन्ड रडआव दङ 17टा। स' बेवहाय नोंथांमोननो फोरमायखानानै होनि जायफोर बिथांमोनानोखि ITI नङाब्ला डिप्ल'मा कर्सनि सार्टिफिकेट दङ बिथांमोना बेवहाय एप्लाइ खालामोब्ला बयनिख्रुइ साबसिन जागोन होननानै फोरमायनाय जादों। बेनिनो क्लार्कआव दङ 287, रिलिजन्स टिचाराव दङ 9, अपारेटर रेडिअ एन्ड लाइनआव दङ 729, रेडिअ मेकानिकआव दङ 72, आर्माराव दङ 48, लेबरेटरि एसिस्टेन्टआव दङ 13, नार्सिं एसिस्टेन्टआव दङ 100, भेटेरिनारि फिल्ड एसिस्टेन्टआव दङ 10, बेबायदिनो आया पारामेडिकेलाव दङ 15 आरो जुदि गाइदिंजाय फैयोब्ला बेवहाय दंबायो। बेवहाय दङ वाजारमेननि थाखाय 80टा पस्ट, बेबायदिनो टटेल 1380टा पस्ट भेकेन्सि नोंथांमोननि सेराव ओंखारनानै फैदों। बेबायदिनो जुदि स्टेट वाइज बेनि भेकेन्सिफोरखौ नायोब्ला आन्डामान एन्ड निकबाराव दङ 1, बेबायदिनो अन्ध्र प्रदेशआव दङ 72, अरुणाचलाव दङ 42, बेबायदिनो आसामाव थागोन गासै 57टा, बेबायदिनो बिहार, चन्डीगढ़, छत्तीसगढ़, दारा एन्ड हावेली, दिल्ली, दामन एन्ड दिउ बेफोर गासै भारतनि रायजोफोरनि थाखाय बायदि बायदि गावबागाव रायजो बायदि बेवहाय भेकेन्सि ओंखारनानै फैदों। स' गावबागाव रायजो बायदि नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। दानिया बेफोर पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय बैसोआ थानो नांगोन। बेवहाय फोरमायखानाय बायदिब्ला 18निफ्राय 23 बोसोर बैसोनि गेजेराव थानाय जानो नांगोन होननानै बुंदों आरो बेवहाय केटेगरि वाइज बैसोखौ बारायनाय नुनो मोन्दों। स' बेबायदिनो जायफोर बिथांमोनाखि OBC केटेगरिनि बिथांमोननि थाखाय 3 बोसोर रेहाय होनाय जागोन होननानै बुंदों आरो जायफोर बिथांमोनाखि SC ST केटेगरिनि बिथांमोननो 5 बोसोरनि रेहाय होनाय जागोन होननानै बुंदों। दानिया बैफोर पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय सोलोंथाइ महरै बेसेबां थानो नांगोन। स' बेवहाय सोलोंथाइ महरै ट्रेड लानानै ट्रेड बिनि सोलोंथाइ लानाया गुबुन गुबुन जागोन, थेवबो मिनिमाम बेवहाय मेट्रिक पास जानायजों लोगोसे डिप्ल'मानि नङाब्ला ITI सार्टिफिकेट थानाया गोनांथार खालामनानै होनाय जादों। स' बेवहाय जुदि ट्रेड वाइज नायोब्ला ब्रिज एन्ड रडनि थाखाय बेवहाय मेल आरो फिमेल मोन्नैबो केटेगरिनि सुबुङानो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसे बिथांमोना सिभिल इन्जिनियारनि डिप्ल'मा सार्टिफिकेट थानाया गोनांथार खालामनानै होनाय जादों। स' जायफोर बिथांमोनाखि मेट्रिक पास आरो बिथांमोना जुदि सिभिल इन्जिनियारनि डिप्ल'मानि सार्टिफिकेट थायोब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। बेबायदिनो नेक्स्ट ट्रेडआ जाबाय क्लार्क, बेवहायबो मेल आरो फिमेल मोन्नैबो केटेगरिनि सुबुङानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनि थाखाय बिथांमोना 10+2 थामहिनबा हायार सेकेन्डारि पास जानायजों लोगोसे बिथांमोना कम्पिउटारनि सार्टिफिकेट थानाया गोनांथार जागोन होननानै बुंदों। स' बेबायदिनो रिलिजियास ट्रेडनि थाखाय बिथांमोना बेवहाय मेल केन्डिडेटल'सो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों आरो बेनि थाखाय बिजाथिया ग्रेजुवेट जानांगोन। लोगोसेनो संस्कृत आयदायाव मध्यमा इन संस्कृत नङाब्ला फुसान इन हिन्दी लानाय जानो नांगोन होननानै बुंदों। बेबायदिनो नोंथांमोना गावबागाव ट्रेड लानानै ट्रेड बिदिनो सोलोंथाइया गुबुन गुबुन जागोन। स' नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन। आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना बेनिफ्राय गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लानो हागोन। दानिया फैदो लास्ट डेट। स' बेवहाय आसाम राइफलनि बे पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय स्टार्टिं डेटआ जादोंमोन थांनाय 6 जुन 2022 खालारनिफ्राय आरो बेनि लास्ट डेट महरै थागोन फैगौ जुलाइ दाननि 20 खालारसिम। दानिया फैदो माबोरै एप्लाइ खालामनो। दानिया आसाम राइफलनि बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो assamrifles.gov.in वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेबायदि पेज खेवनानै फैगोन आरो बेवहाय इम्पर्टेन्ट टार्म्स एन्ड कन्डिसन्सफोरखौ होनानै दोननाय जादों। बेनिनो नोंथांमोना जुदि गाहायथिंजाय फैयोब्ला बेनिनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन गांसे फर्म खेवनानै फैगोन आरो बेवहाय नोंथांमोना नोंथांनि जि इनफरमेसन बेफोर गासै इनफरमेसनखौ फिलआप खालामनानै नोंथांमोना साबमिट खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांनि जि अनलाइन एप्लाइ खालामनायनि फर्म बे ओंखारनानै फैगोन आरो नोंथांमोना बेबायदिनो बेनि जि एप्लाइ बेखौ नोंथांमोना अनलाइन बेबायदियै गोरलैयैनो खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो।